जमदुवार ब्लकनि आन्दाराव गोबां UPPL गोबां BJP आरो गोबां कंग्रेसनि कर्मी नेताफ्रा जोंनि दलाव हाबदों बाय सराइबिल समस्तिनिबो दं जमदुवारनिबो दङ मथथे बेसेभाग UPPL मानसिफ्रा जोंनाव हाबदों आरो BJPनिबो दङ मथथे जमदुवार हिसाबै दिनैनि दिनाव जों बुंनो हायो स्पष्ट जाबाय जमदुवार समस्ति हिसाबै BPF दला देरहाफिनबाय आगोलावबो देरहादों एबारबो देरहागोन खोथाया बेनो ससियेल मिडियायाव नुनो मोनो BPFजों UPPLजों ज' जानानै खोथा सरजा सोलियो बेखौ सावरायनाया BPF आरो UPPL सावरायनाया जागासिनो दं खेबनै खेबथाम जाबाय सावरायनाया मोजाङानो जानांगौ जायोबा मोजां आंबो दिनै ज' जानायखौ लुबैदों किन्तु बे सावरायफुबाय थानाय समावनो बे UPPLनि माखासे नेता कर्मीफ्रा ओरैबायदि ब्लेकमेल खालामगासिनो दं थारमाने बे माने जोंनि दलखौ सेस खालामनो नाजादों नस्थ' खालामनो नाजादों बिसोर बुंदों जे UPPL आरो BPF मिलायखासिगोन आरो हाग्रामाया दिसपुराव थांनानै मन्थ्रि जाहैसिगोन आरो प्रमद बर'आ BTCनि चिफ जाफिनसिगोन होननानै माने बांसावगासिनो दं बिसोरो खिन्थु बे खोथाया नङा थारमाने बिसोरो जोंखौ सावरायनायनि नामाव सावरायबाय थाफानानै जोंनि BPF हान्जानि मानसिफोरखौ बोलांनाय प्रमदानो BTCनि चिफ जाखासिगोन होननानै UPPLनि मानसिफ्रा माने जोंनि BPF हान्जानि मानसिफोरखौ फैसा होयै लांबाय थादों होननाय खोनादों बे एकदम मिसा खोथा आङो BTCआवनो थागोन BTCआवनो जोङो खामानि मावनांगौ दङ दिसपुराव जों जेबो खामानि गैया खौसे जायोब्ला सिट शेयारिंनि बाथ्रा फैदों बोरै खौसे जाया सिट शेयारिं बोरै खालामा बे सावरायबाय थादों दा जेबो बुंनो हाया नोंथांनि समस्तियावनो BPFनि माखासे मावखुलियाव UPPL जोंना खोथाया मा दा BPF हान्जाया सरकार दानाया 100% जोंनिफ्राय आरोबाव सोरबा थांनो लुबैदोंब्ला जों हगारगोन थांनाया मोजां मानसिया एसे गेसें जानांगौ होनबा मोजां खामानि मावनो बांद्राय होंगो दोंगोबा माबा जाया थांनायफोरखौ मोजांसिन मोनदों जायफोर थांदों बिसोर थांथोंसै आरो सोरबा थांबावनांगौ दंबा थांथों खिन्थु जोङो BPFआ 2025आव 100% सरकार दागोन बास जोङो थांनोसो होगासिनो दं सोरबा एसे उल्था फाल्था सानग्रा मानसिफोरखौ बिराद मोजां दे जाबाय